हेलो लोगोफोर आंनि इन्दि प्रेजेन्ट इउटुब चेनेलाव आं नोंथांमोन बयखौबो बरायबाय। आङो दिनै मोनसे नोंथांमोननि सिगाङाव बेबादिनो खुसिनि रादाब फोरमायथिनो सानदों। बे खुसिनि रादाबानो जाहैबाय दिनै आङो आंनि इउटुब चेनेलाव आङो मोजां भिडिअ एबा बेबादिनो मिउजिकफोर आपल'ड खालामनो हायाखैमोनब्लाबो नोंथांमोना आंनि चेनेलखौ मोजां मोननानै आंखौ बेबादिनो दिनै एसे गाबोन एसे थुलुंगा होबोगासिनो दङ एबा बेबादिनो आंखौ हेफाजाब होबोगासिनो दङ। दा बेनि दारै आङो नोंथांमोननो होफिननो थाखाय आंहा जेबो गैया। दा आंनि चेनेलाव 20K निबो बांसिन साबस्क्राइबार नोंथांमोन बयखौबो आङो दिनै बे ब्लग्स भिडिअनि गेजेरजोंहाय आङो गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोननिसिम रोजा रोजा गोजोननाय एबा साबायखरखौहाय जासिहरनाय थाबाय। दा नोंथांमोना उननि समावबो बेबादिनो आंनि चेनेलाव जेसेबां आङो भिडिअ आपल'ड खालामो बे भिडिअफोरखौहाय नोंथांमोना नायनानै बेबादिनो लाइक खालामनानै हो आंनि भिडिअफोरखौहाय। आरोबाव बेबादिनो गोदानफोरा अन्नानै आंनि चेनेलनि भिडिअफोरखौहाय मोजां मोनोब्ला ओरैनो भिडिअफोरखौल' नायनानै ओरैनो दाथां, अन्नानै खनसे लाइक खालामनानै हो आरो खनसे साबस्क्राइब खालामनानै बेबादिनो गुबुनफोरनि चेनेला जेरै जौगादों बेबादिनो आंनि चेनेलखौबो जौगाहोलांबाय था। बिनि थाखाय आङो नोंथांमोन बयखौबो खावलायबाय बे सुंद' ब्लग्स भिडिअनि गेजेरजों आंनि 20K निबो एबभ साबस्क्राइबार नोंथांमोन बयखौबो आङो दिनै गोसो गोरबोनिफ्राय गोजोननाय जासिहरबाय।